जोंहा जरिथ' दङ मा आध्यात्मिक सिन्था सरसा खालामनायनि सावरायलायनायनि बे मोनसे मा जाबाय जायगा जाबाय आरो थावनि बे मोनसे गोसोखांथाव थावनि। बाहाय जोङो ज' जानानै जोंनि जा सत्य धर्मनि बाथ्रा बेखौ जों सावरायलायनांगोन। निस्सय जोङो जाय धर्मखौ फालिदों, गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जाय धर्मखौ फोसावफैदों, बाहाय जे जायखौ परमहंस शिबनारायण स्वामीया गावनि बिजाबाव सत्य धर्म होननानै बुंलांदों आरो बे सत्य धर्मखौनो सनातन धर्म होननानैबो बुङो। आरो बेखौनो उनाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बेयाव फोसावफैनायाव बेखौ ब्रह्म धर्म होननानै मिथिजानाय जादों। दा बे सत्य धर्म एबा ब्रह्म धर्म एबा सनातन धर्म होननानै जोङो बेखौ फोसावबाय थादों एबा फालिबाय थादों। बिनि फालिनाय खान्थिफोरखौ निस्सय आइमोन बाबामोनहा मिथिगौ। मा मा बोरैहाय फालिनांगौ बे सत्य धर्मखौ, जे गिबि गिबियावनो जाबाय मा अग्निते आहुति, जे अराव आहुति होनाय। बेजों लोगोसे बे आहुति होनायजों लोगोसे बिनि उपासनानि अंग जा जा दङ, प्रथमे अग्निते आहुति, द्वितीयते ओंकार जप प्राणायाम, ओम सद्गुरु बे मन्त्र जप, बेबो बे उपासनानि अंग। आरो बेनिफ्राय बे एखे उपासना अर्थात ओंकार जप खालामनाय समावनो जोङो मा ज्योति, जाय ज्योतिया जोंनाव जिउ महरै दङ, गासैबो जिबि जिरादनि देहायाव बियो जिउ महरै दं। बे ज्योतिया बियो सान महरै गोजौआव नुजानानै दं, अखाफोर महरै नुजानानै दं, नैबे बेवहाय बुहुमाव बियो अर महरै जोंनि बे बाहायजाग्रा एबा जोंखौ सङै खावै जाहोग्रा बे अग्नि ब्रह्म अर महरै बेयो खामानि मावगासिनो दं। दा बेखायनो बेखौ बे ज्योतिखौ जाय गोजौआव गोजों जोंनानै दं, बेखौ जोङो नैबे खर'आव अम होननायजों लोगोसे बेखौ गोजों जोंहोनानै जोंनि खर'आव एबा खाफालाव एबा मेगनाव बेखौ ध्यान खालामनांगौ होनदों आरो बेनो जाबाय बे उपासनानि अंग। बेनिफ्राय मा होनबावदों 4 नम्बराव जाय आबुं बिनि फारसे फोथायसोमनाय हो होननानै बुंदों। आबुङा बे ज्योति स्वरूप चन्द्रमा सूर्य नारायण बे सान ज्योति स्वरूपानो आबुं, जेरावबो जेरैबो गोसारनानै दं। आरो बे नुजायै महरावबो दं होनना बुंदों। नुजायै महराव जाय दं बेनो नै नुजानाय महराव, नुजानाय महराव मा मा जानानै दं बेयो हा, दै, अर, बार, अख्रां, अखाफोर, सान, बे जाबाय बिनि नुजानाय महर। आरो नुजायैयाव बेयो बोरै माबादि थायो जों बेखौ मा होनना बुंदों कल्पनातीत, जों बेखौ कल्पना खालामनो हाया। बेनिखायनो बै नुजायै बाहागोखौ जोङो दोनथ'दों, जोङो बेखौ बे नुजायै महराबो बे ज्योतियानो होननानै जोङो फोजोबनानै दोनदों। नुथुबा बे नुजायैखौ जायफ्रा नागिरबाय थादों, परमात्मा बा इसोरा नुजाया, नुनो मोना बिदि होननानै जायफ्रा उपासना खालामदों, बिसोर कल्पना, बेखौ जायखौ नुयै जिनिसखौ माने ध्यान धारणा एबा उपासना खालामनाय जाबाय कल्पना। जाय जिउ जोबजासे उपासना खालामबाबो बे खुनुदिन बे नुजानायबो नङा, माबादि महर माबादि मा, आरो नुजायैयाव जेबो मा गैया होनदों, अदृश्य भाबना नास्ति होनना बुंदों। नुजायैयाव जेबो भाबना एबा साननो हानाय बा सानथावना जेबो गैया होनना। बेनिखायनो नैबे बेयो जिहेथु हा, दै, अर, बार, अख्रां, अखाफोर महरै नुजानानै दङ, बेनो बिनि बिराद महर, बिराद ब्रह्माण्ड। बे जिनिसानो बिराद ब्रह्माण्ड। आरो बे बिराद ब्रह्माण्डनिनो जोङो बाहाय दङ, बे ब्रह्माण्डनि मोनसे अंग, बे जाबाय हा, बुहुम। बे बुहुमावनो जोङो दिनै जिब जिराद महरै उजिदों, उजिनानै दं। बे हानिनो जों अंग। बिराद ब्रह्मनि मोनसे अंग जाबाय हा। बे हायाव हानिनो मोनसे अंगआ जाबाय जों बिफां लाइफां जिब जिराद गासिबो। बे हाया गैयाबानो जोंबो गैला। ओमफ्राय बे हाया थाजिम जानायाव मदद खालामबावदों दै। बे हा सिङाव दै दं बा हा सायाव दै दं। बेबायदि आरो बे दैया अकल हा सिङावल' बा हायावल' थायो बे नङा, नै बारावबो दं, खफ' महरै गोजौआव दं, अख्राङावबो बे दैया दं। जोंनि देहायावबो दं, हायावबो दं, बिफां लाइफाङावबो दं, अख्राङावबो बार बायदिसिनायाव खफ' महरै गोसारनानै बे दैया दङ जेरावबो। अराबोथ' दं नै, बिनि उनाव अर, बे अराबो जेरावबो जोंनि देहायावबो अर थानानै जोंखौ गोथां खालामदों। बे अरानो नै बायदिसिना बे खुन्थायावबो दं, बिफां लाइफाङावबो दं, दैयावबो दं। दैयावबो अर दं। जों सानो दैयाव माबोरै अर थानो, बेखौ जोङो हयथ' सानफ्लांनो हागौ। खिन्थु जोङो मिथिगौ मा इलेक्ट्रिसिटि जे जोंबाय थादों बे दैनिफ्रायनो दिहुननाय। होमबा दैयाव जुदि अर थायामोनबा बे इलेक्ट्रिसिटिया बहानिफ्राय ओंखारनोमोन माबानोमोन? बेबायदिनो बेयो बारावबो गोसारनानै दं बे अरा। मानोना अरा जों सुखांब्ला जोंबाय थानाय समाव दसे जोंनानै ओमफ्राय बे गोमोरो। गोमोरबा बहा थाङो बियो? गोमोरबा नै निराकार। निराकार माने बे बारजों बे मिक्स जानानै थाबाय। बाराव थारमाने अर दङ, बारावबो अर दङ। होमब्ला बाराव अर दंब्ला अख्राङावबो दं। अख्राङावथ' बे सान अखाफोर महरै जोंनानै दं, गोसारनानै दङ। गथिखे बे जाय जेरावबो जेरैबो गोसारनानै थानाय मुवायानो जादों बे अर, अग्नि ब्रह्म। बेखौनो अग्नि होनदों जों, होनबाय अर। बिनि नामानो गुबुन गुबुन। आरो बेखौनो बेद बेदान्त'आव गुबुन गुबुन देब देबि होननानै कल्पना खालामदों। आरो बे सूर्य नारायण एबा ज्योतिस्वरखौ लानानै बिभिन्न दुर्गा, काली, सरस्वती, अन्याন্য देब देबि कल्पना खालामनानै हिन्दु सम्प्रदाया मा उपासना खालामबाय थादों। आरो दा जोङो बेखौ बुजि मोनैयाव बै आखाइजों बानायनाय बायदिसिना मुसुखाखौ जों खुलुमो एबा बिबार होनानै स्रद्धा खालामो। खिन्थु बेनिख्रुइ जाय गोथां गोथां इसोर, बे गोथां इसोर जाय बे हा दै अर बार अख्रांखौ माने सोरजिनानै गावनो गाव नुजानानै दङ, बेनो जाबाय बे ज्योतिस्वरुप सान नारायण। बे सानखौ बयबो सिनायनांगौ। दिनै खायसे खायसे बुंनो नागिरो सानखौ इसोरा सोरजिदों, थारमाने गुबुन सोरबा इसोर दंबावो। आरो से हमना लाबाय दं, बियो मा महराव दं, बोरै दं, माबादि दं, बबे जिनिसा बे सानखौ फोजोंग्राया सोर, बबे जिनिसा बे बुहुमाव बबे जिनिसखौ बे खिन्थागोन? जायफ्रा बुंदों इसोर दङ होननानै, बबे जिनिसखौ बे खिन्थागोन? बे खिन्थानो हाया, खिन्थानो हाया रावबो। होमब्ला जों बे खिन्थानो हायिखौ मानो नागिरबाय थानो? बे खिन्थानो हायि मुवाखौ जों मानो बायदिसिना महर होनानै गाब होनानै मानो उपासना खालामनो? जायनिफ्राय बे बुहुमा थावरिनानै दं, बेहायनो जन्म मृत्यु जागासिनो दङ, जायनि जोहै जाय गैयाबानो रावबो गैया। जे बयबो कल्पना खालामनो हायो जे साना गोमोर मारोब्ला बा गैया जामारोब्ला बाहाय मोनसेबो मुवा थामारनाय नङा। बेखौ बयबो सादारन गियानजों कल्पना खालामनानै मोनदां हायो। आरो दा बेखायनो जोङो कल्पनानि बास्तबनि बाहेराव जों सायाव थांनो नागिरा। परमहंसआ जोंखौ बे बास्तबनि बाहेराव थांनो थिनाखै। बे कल्पनानि रायजोआव थांबा जोङो जेबो मोनदां मोननाय नङा, जोंनाव बेहाय जेबो सृष्टि जाया ओरैनो। बेखायनो जोङो जेसेबांसिम सौहायो, बे सौहानायानो बे अमसिम सौहायो। अम होननायाव बे हा दै अर बार अख्रां बिसिम बे अ जे जों सरायो, बेनिफ्राय सायाव जे बिन्दु होबाय, अखाफोर खावस्लिं, ओमफ्राय बिन्दु होबाय, बे बिन्दुआनो जाबाय सूर्य नारायण। आरो बे अखाफोर खावस्लिङाथ' बे अखाफोरानो जाहैबाय। बेनिफ्राय बाहाय अ बे हांखोआव बे अख्रांनिफ्राय बारनिफ्राय अरनिफ्राय दैनिफ्राय हासिम बे मोनबा बाहाय बे अं बे माबायावनो अखरावनो बे माबाया हाबजोबनानै दं जाहैबाय। आरो तत्वआ बेवहायनो। दा होमबा। बेखौ बिश्लेषण खालामोबा जोङो बेवहायनो बे अमखारावनो बे ब्रह्माण्डखौ गासिखौबो मोनजोबनो हायो आरो बाहायनो आबिस्कार खालामजोबनो हायो, बाहायनो गासिबो मुलुगा दंजोबो। जोंनि देहायाव जा दं बे अमखारावनो दंजोबो, हा दै बार अख्रां अखाफोर बेवहायनो दंजोबो। दा बेखायनो जोङो गुबुन मत एबा गुबुन माबायाव जोङो गोसो होआलाबानो नैबे सत्य धर्म, जाय बुस्थुआ सत्य, बेदावबो बुंनाय खोथा, उपनिषदाव बुंनाय खोथा, ओमफ्राय बेखौ बिनिफ्राय सायख' सायख'यै परमहंसआ सिदा साधारन मानसिफ्रा संस्कृत बुजि मोना, साधारन मानसिफ्रा बे संस्कृत श्लकफोरनि अर्थ दिहुननाया जोबोद गोब्राब। बेनिखायनो परमहंसआ साधारन रावै सहज बांला रावै लिरनानै गालांदों। बेखौ फरायबानो गासैबो बे शास्त्रनि मुल सार बुस्थुफोरखौ मोनदांजोबो, मोनखाजोबो। आरो बे मथे सोलिबानो जोंनि आध्यात्मिक माबाया पुर्न जायो, जोंनि बेबहारिक पारमार्थिक मोननैबो माबाया आबुं जायो। ओरै बिनिफ्राय जोङो दस्रा नांला। बेखायनो बे बुस्थुखौ जोङो बे सयखान बिजाबखौ मोजां फरायनांगौ। फरायनानै जोङो अध्ययन खालामनानै जोंनि आध्यात्मिक गियानखौ जोङो फुरा खालामनानै सोलिनांगौ। आरो बेयावनो जोङो अनलायनाय माबानायजों जोंनि बे समाजखौ जों गोग्गो गोथारै एक पुर्न परम ज्योति स्वरूपखौ फोथायनाय होनानै जों जाहाथे बयबो अनलायनो हायो, सहाय खालामलायनो हायो, मदद होलायनो हायो, गरिब गुन्द्राखौ मदद होनो हायो, बेमारिखौ जाहाथे जों सुंस'नो हायो, बिनि थाखाय जों खामानि मावनांगौ। आरो दा बे खामानिखौनो जों संसदाव मावनो नाजाबाय थादों। गेदेर गोलाव गोरा गोरायुं गोरा गाहायफोरनिफ्राय जायफोरनाव रांखावरि दं, धनि मानसिफोरनिफ्राय जोङो बिनानै बिख'नानै जोङो बे रांखौ जों गाव गाव बाहायाखै। जों मा खालामदों? बे रांफोरखौ गोरा गाहाय धनि मानसिफोरनिफ्राय बिनानै, अनुदान बिनानै जोङो हानायमानि बे संसदा हानायमानि बे दुखिया गरिब बेमाराव गोग्लैनानै थानाय बेफोरखौ गरसे गरनै साहाय्य होनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो जोङो बे सरस्वती प्रसार संसदा जाहाथे बयखौबो जाहाथे मदद खालामनो हानाय बायदियै जोंनि बे संसदखौ मा खालामनांगौ? गोख्रों खालामनांगौ, गोरा खालामनांगौ। जाय जेसेबां हायो माने दान बरंनि होनानै बेनि बे संसदनि पुजिखौ गोख्रों खालामोबा बेवहाय दुखु जारलायाव गब'नानै थानाय बेक्तिफोरखौ जों नायसननो हायो। दा बेखौनो खालामनो थाखाय जों नाजाबाय थादों। आइमोन बाबामोनहा जोंखौ जाहाथे मदद होयो, बे सरस्वती प्रसाद संसदखौ जाहाथे माबायो, सुंस'यो, बेनि थाखाय जों खावलायनाय थाबाय। ओमफ्राय फैगोन दिनफ्राव जोंनि बे अनुस्थानफोरखौ, जगालयफोरखौ, बिभिन्न अनुस्थानफोरखौ जाहाथे फोजौखांनो हायो, बेनि थाखाय जों नाजाबाय थादों। ओमफ्राय बेजों लोगोसे आध्यात्मिक सरसाखौ जोङो खुनुदिन गारनो हानाय नङा। परमहंस शिब नारायणनि जि शास्त्र बिजाब, बे शास्त्र बिजाबनि जों हेर फेर खालामनाय नङा बा खालामनो जों लुबैया। जोङो बे शास्त्रनि गेजेरजोंनो बे जोंनि आध्यात्मिक गियानखौ जोङो फेहेरलांगोन, फेहेरलांनो नाजागोन आरो बिनि एसे शास्त्रनि हेंथा खामानिफोरखौ जों एरायलांनो नाजाबाय थागोन। दा बेखौनो आङो गोलाव बुंनाय नंला। जा जा संसद नांगौ दङ, आङो बाबामोननिसिम दिनै बेवहाय नुजाफैनानै एसे रायजो राजा भक्त आइमोन बाबाजों फंनैसो बाथ्रा बुंनो खाबु होनायनि थाखाय आङो जोंनि बे बिजय सिं नारायण ब्रह्मसारिनि जा अनुस्थाननि दैदेनगिरिफोर, उद्योक्ताफोर, बे बाबामोननिसिम आङो गोरबो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो बेवहाय जोंनि आलासि नुजाफैनो हानाय गासैबो बाबा भक्त आइमोन बाबामोननिसिम गोरबो सिंनिफ्राय अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय होनानै आंनि बे दसे सम बुंथिनायाव माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला बेखौ सुद्रायनानै लागोन, बेखौ आसा खालामनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। औ।